चिरां जिल्ला एबसुनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। चिरां जिल्ला एबसुआ गुदि आरो गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो सामलाय आफादनि आफादगिरिफोरखौ लानानै बिजनि बर'ल गावआव मोनसे सावराय जथुम लायो। चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीनि मासि सामलायनाय आरो मिरु बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीनि नुजाथिनायाव जानाय सावराय मेला मोजाङैनो मोजां जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव गाहायै बर' बिजोंनि जेंना, बर' बिजोंनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिफोरखौ सुफुंनांगौनि सायाव आरो फरायसाफोरखौ मोजां खालामनायाव फोरोंगिरि सामलाय आफादफोरनि बिबानफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जादों होनना बुंथिदों चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीया। चिरां जिल्ला एबसु आरो बिजनि दखरा एबसु जथायै दिनै बिजनि साब डिभिजननि सिङाव थानाय एलिमेन्टारि लेभेलनि जि गाहाय फोरोंगिरि आरो एसएमसिनि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै बे बर'ल गाव हालामाव मोनसे सोलोंथाइनि थासारिनि सायाव गोथौयै आरो गुवारै सावरायनाय जादों। जे जोङो मिथिगौ जे चिरां जिल्लानि सिङाव जोंनि जि सोलोंथाइनि जि मोनसे अबस्था बियो खोब जेंनायाव दङ आरो बे जेंनायाव भुगिबाय थानायखायनो दिनैहाय जोङो एसएमसि आरो गाहाय फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै सावरायनो गोनां जादों। मानोना दिनै गोबां थाखानाय गभर्नमेन्ट फरायसालिफ्रा सिंगेल टिचार आरो जिर' टिचार जानानै दं। दा बे टिचार जिर' जानानै थानाय, सिंगेल जानानै थानाय बेखौ जों बोरैहाय थाबैनो फुरन खालामनो हायो बेनि सायाव जोङो रायजो राजानिफ्रायबो माखासे साजेसन, माखासे राहाफोरखौ जोङो बिथांमोनजों सावरायनाय जादों। बिनि अनगायै जों नुबावबाय जे दिनैसिमबो बे बोसोरनि जि एकाडेमिक जि सेसन बियो जोबनो थांबाय, अक्ट'बर दान सफैबाय। बे दानसिमावबो दिनैहाय फ्रि टेक्स्ट बुक जि सरकारनिफ्राय हरो बे टेक्स्ट बुकआ दाबो जोंनाव आबुङै मोनफुङाखै। दा बेफोरबो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों। दिनै सावरायनायनि गेजेरजों एसएमसिनि बिबानगिरि आरो गाहाय फोरोंगिरि बा माखासे फोरोंगिरि बिथांमोना जोंनो रिपर्टखौ होबाय आरो बे गासै रिपर्टखौ लानानै थाबैनो समाधान जानांगौनि थाखाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि एडुकेसन डिपार्टमेन्ट बिथांमोनजों जों सावरायगोन। जोंनि लकेल गभर्नमेन्ट बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे जेसेबां जेंना दं बे जेंनाफोरखौ जाहाथे थाबैनो बोस्रांनानै होयो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।